खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायो जोंनि बेरायनायनि फार्स्ट डे आरोना फार्स्ट डे। ओमफ्राय दा जोङो रुमनिफ्राय आरामसे माने साफा सुफा जानानै मोखां आरि एसे देलायनानै माने ओंखारबोबाय आरोना। ओमफ्राय जि खुवा खुवाखा आरोना दिनै दा जों फुङावनो बेरायदों नालाय। ओमफ्राय आङो सुइटारबो लाबोखादों आरोना। ओमफ्राय नै बिथिंजा लानो होगासिनो मानो होनना बुङोब्ला दा बांद्राय गोजांबा गाननांगोन ना आंहा ओरैनो दुरबल देहाखा। ओमफ्रायो बिराद मोजां मोनदों आरोना फैनानै थान्दा थान्दानै फुङाव दायो बेरायगासिनो जोङो। ओमफ्राय आङो दख'ना गाननो गोसो जानानै गानबाय आरोना। ओमफ्राय नै बिसोरबो गानदों। आं मानो होनना बुङोब्ला लाबोखादों नालाय दख'ना गाननो होननानैनो आं बिराद गोसो जानानै लाबोखादोंना आङो ओंखायनो माने गानबाय आरो आंना मोजां मोनदों फैनानै खुवानो। आरो नायसोगारो मानसिफोरा मिथिगौना लोगोफोर माने बबेनिफ्राय फैदों होनना सोंखायो आरोना मा जायगानिफ्राय फैदों होनना। ओमफ्राय जों होनो आसाम बड'लेण्डनिफ्राय फैदों होननानै होनखायो आरोना। बयबो जि नायो दख'ना गानबाथाय जोंनि दख'नायानो नायथावनाखा नालाय माने नुनायावनो ओरैबायदि समायना नुखायो सोङाबा थानो हाखाया आरोना। जोंनि ड्रेसानो आलदाखा आरोना माबाबाथाय। ओमफ्राय बांद्राय गोलाव जाबाय इन्ट्र'आनो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। खुवा खुजोबदों नोंथांमोना भिडिअआव बांद्राय नुवाखैसो आरोना मोगथाङाव दा रियेलाव बिराद खुवा बिथिंजा बेफोरथिंजा बिराद खुवा गोजा नुहुराखैनो आरोना जेबो। लाबाय आं मोजां मोजां दा माने बेरायनि सिगां साहाखौ लोंना लाग्रोनोसै आरोना। जों रुमनिफ्राय ओंखारबोदोंमोन नालाय लाल साहा बिसोरो गाइखेर साहा लोंगोन आं लाल साहा लोंनोसै। खामब्रलायनाय जि खुवा गोलैदों खुवा खुदों ओमफ्राय माबा निहिर गोलैगासिनो निहिर। गाइखेर साहा लाल साहा गाइखेर साहा दायो नै साहा आरि लोंखांबाय आरोना। ओमफ्राय ओरैबायदि खुवा खुबाय आयु निहिर सोरिगासिनो आरोना। ओमफ्राय जेबो सिनायला नै मानसिखौल' नुगासिनो ओमफ्राय उननिखौ नोंथांमोना जेबो नुला आरोना। नै बेफोरथिंथ' जेबो नुहुरला नोंथांमोना। आरो बिराद फ्रि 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 निहिर सोरिगासिनो ओरैबायदि भरा आरोना निहिरानो अखा बायदि आयु। ओमफ्राय नै आब' संगिता सिजोब्बाय आंबोथ' सिजोब्बाय नै खर'आ। वाव लोगोफोर जोङो मा होनो गोजां बोथोराव दंफैयो ना गरम बोथोराव दंफैयो माने माबाखौ जोङो माने गोजांदो आरो जोंखो ना नै लोगोफोर गुसुथार। ओमफ्राय माबाफोरावबो अखा फ्रि फ्रि जोंनि जायगायाव माने माबासो नालाय मा होनो गरमसो नालाय दायो। ओमफ्राय दाथ' नै बेयाव फैनानै जों थान्दा ओमफ्राय थानोलाय मोजां मोनदों आरोना थान्दानो। जि मोजां बिसिनि मानसिफोराना इमान मोजां माबा खालामो बिहेभियारफोरा जि मोजांखा। आं बिराद मोजां मोनदों फैनानै। दायो नै गाखो आरो बांसिन गोजौआव फैलायबाय जोङो। मा होनो बिराद माने एसे खस्थ' आरोना जायगाया गोजौ गाहाय नालाय। बेसेबा गोजौआव दंफैयो जोङो नैबेजों फैदों आरोना। बेजों फैनानै ओरैहाय गाखोनानै ओरै फैबाय। ओमफ्राय नै बिथिं दंफां सारि सारि जि मोजां दङ फट'फोरा जि मोजां मोजां मोनफैनाय जोंना लोगोआ फट' लाहैखांबायानो। जेबो गिदिर फिल खालामालां नोंसोर माबा माबि होनबाय थायो। ओमफ्राय इसोरो मालाय बेसेबा गोजौआव बिथिंजा बेरायनानै फैबाय आरोना आब' संगिताजों नै बेजों। ओमफ्राय आंहा माने नैबेजों आंजों थाङासै आरोना लोगोजों आंजों। जोङो एसे गाहायावनो थालांबाय गाहाय माने गोजौआनो आरोना बेबो। ओमफ्राय जायगाफ्रा मोजाङानो। ओमफ्राय गोजौसिनाव थांनाय मोनबा नोंथांमोननो मोजां मोजां जायगा देखायनो हागौमोन आरोना। ओमफ्राय गोजौनि भिउखौ नायनोबा मोजां भिडिअखौ नायनोबा नोंथांमोना नैबेनि चेनेलाव नुगोन आरोना चित्रा बसुमतारी चेनेलाव नुगोन आरोना। बै गोजौथारनि भिउखौ नोंथांमोना नायनो गोसोबाथाय आं थाङासै नालाय नै
साबसक्राइब खालामनानै दोनबानो जाबाय नुगोन उनावबाबो ओंखारलांगासिनो दायो गाहायाव बेलेग मोनसे जायगायाव बेरायहैनांगोन ना सोरनि नोंनिया नामा नोंनि भिडिअ'आ नोंसोर फैनानै माबायदि मोन्दों आं खिन्थु मोजाङानो मोन्दों ओमफ्राय एसे आङो बिदि गोजौ गाहाय नालाय ओमफ्राय आं एसे माबाखौनो बोरैबा मोनो आरोना थाबायनो दाथ' नै जोङो बेरायनो थांनाया गारिजोंसो थांगोन आरोना नोंथांमोनाबो फैबासो मिथिगोन आरोना आं बांद्राय केमेरायाव लाजोबनोसो हायाखै बिराद मोजां जायगाया दा बायदियाव फैबाथ' बिराद मोजां होनजायो ओमफ्राय हटेलफोरा बिदिनो जोङो नोंथांमोनाथ' नुखादोंआनो सिलिगुरियाव ओंखारनानै सिलिगुरियावनो माने बिदिनो लेंलाबायखायो आरोना बिदिनो गारि गावबागाव बे अबाव थांनो लेंखायो दार्जिलिं बिदि बुंखायो ओमफ्राय बिदिनो जायखिजाया मोनसे हमनानै फैजाबाय आरोना ओमफ्राय बिराद सहस जादों आरोना जों फैनायाव बांद्राय बिदि जों खस्थ' मोनाखै गारि लानानै डाइरेक्ट दार्जिलिंआव फैखाबाय फैनानै मालाय ड्राइभारफोरखौ खोन्थाबानो मालाय बिसोरो मोजां हटेल खाथियाव लाखिना फैखायो आरोना ओमफ्राय नोङो बाजेटजों मिलायनाय बायदियै माने माबे बायदियाव थागोन बेखौ नायनानै लाबानो जाबाय आरोना ओमफ्राय दा जोङो बांद्राय बिदि माबायाव थायाखै आरोना नोंथांमोनाथ' नुखादोंआनो बांद्राय हेभि बिदियाव थायाखै जोङो एसे मिलायनानै जोङो मोननै बेड गोनाङाव थादों आरोना जों आरो रुमखौ मोननै लादों नालाय रुम मोननै ओमफ्राय मोनसेयाव बेड मोननै गोनां आरोना ओमफ्राय बे मोनसेयाव मोनसेल' खोमा बे मोनसेयाव जोंना बिगुमै थादों नालाय सिस्टार आब'नि हासबेन्ड ओमफ्राय जोङो साब्रैजों हिनजावफोर गोजा मोनसे रुमाव थाबाय आरोना मोननै बिसना नालाय ओमफ्राय नै मा जायगा मोनफैखोथाय नै masih aram जायगाया इयाव ना वाव नै लोगोफोर मोजां जायगाफोरा नै रिल्स बानायनो ना मा होनदोंमोन गासिबो बेरायनो गासिबो बेरायनो फैग्रा मानसिफ्रानो नै मालाय जिरायफैजोबो आरोना फुङावनो बांसिन बिराद मोजां मोनदों आं फैनानै बरिं फिलिंखौनो मोनाखै ओरैबायदि मोजां मोनदों माने बिराद हिट मोनदों आरोना औ ओमफ्य बांद्राय खुवा जाबायना बेयाव जों बेरायनो फैनायाव ओमफ्राय नै दायो माने जोंनि ड्रेसखौ सोंबाय आरो मा ड्रेस होननानै ओमफ्राय बिराद मोजां मोनदों नैबे मेमा ओमफ्राय जोंजों फट' लाबाय आरोना ओमफ्राय बिराद मोजांखा माने जोंनि ड्रेसखौ बाख्नायबाय नालाय जोंबो बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय जोंजों फट' लाफाबाय आरोना ओमफ्राय थेंक इउ मेम कलकातानिफ्राय आरोना बे मेमा थेंक इउ मोजां जायगाफोराव फट' लाखाजोबनांगौ सेंग्राखौल' दादिखाय दिलै बाबा ओरै फैद' थांसै पासपर्ट नाय रेडि पासपर्ट खेबबाय आङो रेडि पासपर्ट जाबाय होनलायबावो आंसो मिथिनांगौ मालायनावसो सोंबावो जाबाय दे जायगायावनो आरोना मानसिफोरा बयबो माने फैनानै थाब फैयो आरोना माने खुवाबो जायो ओमफ्राय नै दानि बैखिनियाव खुवा नङा आरोना ओमफ्राय नैबेयाव खुवायानो दङ एसे दाबो बै जों गोजौआव थांदोंमोन ना दानि बेयाव गोजौथारावल' खुवा ओमफ्राय एसे गाहायाव खुवा नङामोन आरोना ओमफ्राय दा नैबेयाव मानसिफ्रा माने जिरायफैजोबो आरोना जायगायाव बिथिंजा थाबोबाय उनाव
जायगाया बिराद मोजां नोंथांमोना रिलाव माने माबाबासो बांसिन मोजां मोनगोन आरोना भिडिअआव आरो बांद्राय माबा भिडिअ बारा मोजां नुवा मानो नुवा होनबा आरोना फट'फोराबो खुया खुवा नुजोबदों ओमफ्राय फैनानै बिराद मोजां मोनदों आरो बे जायगानि मानसिफोरा माने बिदिनो जेकेट जोमलायदो खिथिहरा माने इनो जेकेट जोमै जोमै गिदिंदो जेकेट जोमै जोमै गिदिङो ओमफ्राय जों आरो जि गाजा खिथिदो ओरैनो दङ आरो थान्दा हाबबासो गम मोनगोन होनलाय ओइ नै खिथिनाय जेकेट जोमनाय निहिर सोरिगासिनो नायदो जेकेट जोमै जोमै बेरायो मानसिफ्रा मानसि नायो जोंनि ड्रेसखौ थाबाय था नेबाय था आंखौ दैनि दोहौ जानानै लांगोन आं रोङा खननो नोंनि सारै सारैसो खनगासिनो ओरै बावनो आं मोजां मोजां जायगा बोरै गारना थाङो वाव खामग्लिनाय गोसो होनलाय नामा खामोरोफोरोबो बे जायगाखौ जों बोरै गारना थांनो गोसोआसो गुलु गुलु मोनगासिनो जोंना बोरै थांबावनो मा एसे मोजां जागा नोंथांमोनाबो खनसे फैना नायफैनो हागोन स' बिउटिफुल सनाफोर सोर सोर फैयो दार्जिलिंआव फैनानै बे जायगायाव फैथारदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै सनाफोर ओमफ्राय थाबैनो लोगो मोनफिनगोन ओरैबायदि समायना मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जोङो नै दायो चेन्ज खालामनानै थांनोसै आरोना नोंथांमोनखौ बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन स' बाय बाय बयनिसिमबो